हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे शायरी भिडिअ लानानै फैदों। शायरीखौ लिरदों बिथां नन्दन बर', डिस्ट्रिक्ट सनितपुर, भिलेज बालिजान। बिथाङाबो मोनसे इउटुब चेनेल दं। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोना बयबो थांनानै साबस्क्राइब खालामना सापर्ट खालामलायदो। दानिया फैदो बिथांनि शायरीखौ खोनासंलांदिनि। आं आगोलाव सानोमोन मोजां मोननाया माबादि मोजां मोनलायनाय जायो, नाथाय आं गिदिर जाना समजों लोगोसे आंहाबो बोरै बोरै मोजां मोननाय जाबाय, आं हमस'नो हायासै। फार्स्ट टाइम नोंखौ नुना मोजां मोनबाय आरो नोंबो आंखौ मोजां मोनबायमोन। बे समाव जोबोद मोजां नांदोंमोन, नाथाय लासै लासै जेसेबांनो गोबाव जाबोनो हमबाय, बिब्दिनो दायो मोजां मोनज्लायनायाबो रागा जानाय, नांज्लायनाय बारानिफ्राय बारा जाबोनो हमबाय आरो दायो नागारलायनायबो जाबाय। मोजां मोननानै दुखुबो मोनबाय आं हाजासे। दायो आं गासैखौबो मोनथिजोब्बाय, मोजां मोननायाव मा जायो आरो मोजां मोननाया मा।